सिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ बा जोंनि बर'नि सुबुं दाय मावै मानसिखौनो जुदि जेल जाहोनो हायोब्ला दाय मावै मानसिफोरखौनो 1.5 मास 1 मास जेल जाहोनो हायोब्ला बे दाय मावखानाय प्रुफ थाखानाय मानसिखौ जुदि जेल जाहोनो हायाब्ला गन्थं जनायनि समान आसाम पुलिसा। हेल' लोगोफोर, आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आङो भिडिअ हगारिया गोबावसैमोन। नोंथांमोना भिडिअखौ फुरायै नायलांजोब, स्किप खालामालासे दानालासे जाहाथे भिडिअखौ नायलांजोबो आङो बेखौनो खावलायबाय। मेन खोथाया बेनोदि दाख्लै क'क्राझाराव जे जानानै थांनाय बेनि सोमोन्दै आङो सावरायनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ फुरा नायलांजोबबासो जेन बुजिगोन, आङो बेखौनो खावलायग्रोनाय थाबाय। मेन खोथायाव थांनायनि सिगां आङो बेखौनो खावलायदों। जोंनि क'क्राझाराव थानानै बे डमिन'सनि मेनेजार प्रितम रायआ जोंनि बर'नि माबा सोमोन्दै मोनथिदों नामा बेखौनो खावलायो। अब्ला जोंनि दा बर'नि गासै आफादफोर जेन'बा बर' फरायसा आफाद, जोंना बनसु आरो आबसुनि जे दैदेनगिरि माखासे दैदेनगिरि मानबिय सारमोना बेयाव बाहागो लादों जानांगौ। बाहागो लानायनि गेजेरजों बनसुनि नेहाथारि बिथाङा मा खोथा बुंदों आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि बिथाङा मा बुंदों जोङो अब्ला जोङो एसे बिसिनि बुंनायखौ जों खोनासंनानै। एबसु दङ, बनसु दङ आरो आबसु दङ, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन। दा बे जे जाथाय दाखालि जानानै थांबाय, जे डमिन'सनि मेनेजार प्रितम रयआ ओरैबायदि रेसिस्ट मेन्टेलिटिजों सासे बिनि वार्कार जाय खामानि मावो बेवहाय बर' कमिउनिटिनिफ्राय फैनाय, बेखौ रेसिस्ट कमेन्ट बियो वाट्सएपआव जेरेखम होदों। बियो जे बुंदों जोंखौ जे जों हाग्रायाव थानानै निस्स जाथि, एकदम गाहाय थाखोनि जाथि होननानै जोंखौ बुंदों। बिथाङा मोनथिया जे जोंनि बर'फ्रा, जोंनि बर' कमिउनिटिया जे कालचारेलि बेसेबां रिच, कालचारेलि बेसेबां गोजौ थाखोनि जोङो मानसि। जों जानो हागौ जोङो ट्राइबेल, बाट जोङो ट्राइबेल जानानैबाबो जोङो गोग्गानाय जोंनि गोसोआव दङ। मानो होनोब्ला दिनै ट्राइबेल सुबुंफ्रासो बिसोरखौ हा होदों। दिनै बेवहाय डमिन'सआव बियो खामानि मावफैनानै गावनि फेमिलिखौ जाहोनो हादों। जोंनि ट्राइबेलनि हायावनो बियो मावफैनानैसो बेफोरबायदि बियो बुंनो हाफैदों दिनै। दा बिनि एगेन्स्टआव जोङो बनसुआ 4टा डिस्ट्रिक्ट, 4 डिस्ट्रिक्टआवबो जोङो बिनि एगेन्स्टै जोङो एफआइआर होगोन। बे जे बुंदों ट्राइबेल सुबुंनि एगेन्स्टआव, बर' सुबुंनि एगेन्स्टआव जे जोंनि महिला, जोंनि आइजोफ्रा जे माने देहा फालांगिरि खालामनोसो समायो बा माबा खालामनो समायो, बेफोरबायदि गाज्रि गाज्रि सोदोब, जे सोदोबफोरखौ जों बुंथावनोनो हाया समाजाव। बेफोरबायदि मानसिखौ, बिसोरबायदि मेन्टेलिटिखौ थाबैनो थाब एरेस्ट खालामनानै जोंनि पुलिस प्रसासना, आसामनि जे पुलिस प्रसासन, बिसोरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ। आरो हायोब्ला एट्रसिटिस एक्ट, जे जोंनि संबिधाना जोंनो होखादों, जे आयेनखौ जोंनो होखादों, ST/SC एट्रसिटिस एक्ट, बे एक्टनि एगेन्स्टआव जोंखौ जेरेखम रेसिस्ट बेबहार खालामदों, जोंखौ जेरेखम गाज्रि माबाजों बुंदों, खुगाजों बुंदों, बेबायदि मानसिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ। आरो गोख्रोङै बियो पाब्लिकेलि एपलजिबो बिनांगौ बे मानसिया। आरो जोङो मोनसे वार्निं होबाय, दिनैनिफ्राय जत' बे डमिन'स दं, बिशाल दं, पिज्जा हाट दं, बा अबेबा KFC दं, बा अबेबा मोनसे रेस्टुरेन्ट बा माल्टिनेशनेल फुड कम्पानिसफोर दं, जुदि जोंनि BTC एरियायाव, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव जुदि बिसोरो बिजनेस खालामनो फैदोंब्ला, जाहाथे बेफोरबायदि बिसोरो पाब्लिकनि रेफारेन्डाम लानानैसो आरो पाब्लिकनि जे सेन्टिमेन्ट बेफोरखौ लानानैसो बिसोरो खामानिखौ मावनांगोन। आरो जत' बेफोरबायदि माल्टिनेशनेल कम्पानिसफ्रा बेवहाय दखान होफैदों, बिसोरो
बर' रावाव दखाननि नामखौ लिरनांगोन डमिनस लिरदोंबा बर' रावाव डमिनसखौ लिरनांगोन आरो केएफसि लिरदोंबा केएफसिनि नामाव माने बर'नि नामाव केएफसिखौ लिरनांगोन बिशाल लिरदोंबा बर'नि माबाजों हांखोजों लिरनांगोन नङाबा बे आन्दलनखौ जोङो जागायबाय थागोन आरो दिनै जोङो बे बुस्थुखौनो डिमान्ड खालामगोन जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनारनावबो जे 8 शेड्युलाव थाखानाय जोंनि जे लेंगुवेज जे बर' लेंगुवेज बे बर' लेंगुवेजजों माबायाव लिरनांगौ साइन बर्डआव बिसोरो नामखौ लिरनांगौ आरो बे प्रितम रयखौ थाबैनो थाब हमनानै बे कलकातायावनो थादों बा वेस्ट बेंगलावनो थाखुमाहैथों बा अबेबा दिल्ली मुम्बाइ केलकातायावनो थाखुमाहैथों बेखौ आयेन गथ'यै हमनानै लाबोनांगोन आरो बेखौ आयेन मथे पानिशमेन्ट होनांगोन जुदि सोरबा जोंनि बर'नि सुबुं दाय मावै मानसिखौनो जुदि जेल जाहोनो हायोब्ला दाय मावै मानसिफोरखौनो 1.5 मास 1 मास जेल जाहोनो हायोब्ला बे दाय मावखानाय प्रुफ थाखानाय मानसिखौ जुदि जेल जाहोनो हायाब्ला गन्थं जनायनि समान आसाम पुलिसा जेराव मोनसे जे फालांगि खालामनो थाफैनाय दस्रानिफ्राय देशनिफ्राय फालांगि खालामनो थाफैनाय जोंनि क'क्राझारनि बड'लेण्डनि बिखायावनो बे डमिनसनि मेनेजार प्रितम रायआ मा खोथा बुंदों जे बेखौ बर'नि जोंनि दैदेनगिरि सारमोना बेखौ गिदिर आयेनजों एक्सन लानांगौ जेन जोंनि बर'नि सायाव बिथाङा मा मोनथिगौ बर'नि सायाव बर'नि गोबां जेन बर' हारिनि सायाव बर'आ हाग्रायाव मोनसे हाग्रानि मानसि हाग्रायाव थानानै जाग्रा बेनि प्रुफ माबा मोनदों नामा बियो बेखायनो जोंनि क'क्राझारनि माखासे थाग्रा बर' रायजो राजाफ्रा गुबुन हारिजों जेन नासयजाया आरो नादबजाया आरो दैदेनगिरि सारमोनाबो बिनि सायाव गोरायैनो एक्सन लानांगौ जाहाथे बे रिसिस्ट मेन्टेलिटि मानसिखौ जेन दमन खालामनो हायो आरो माबायाव जेन जेलाव सोनानै जेन बेखौ बेनि मेन्टेलिटिखौ टर्चार खालामनानै बेखौ जेन बेनि बुंनायफोरखौ जेन गोरायैनो एक्सन जाहाथे लानो हायो बेखौनो आं जोंनि बर'नि दैदेनगिरि सारमोननिसिम आङो बेखौनो खावलायदों आरो जेन बर'खौ माखासे जेन आइजोफोरनि सायाव जेन बेखौनो बुंदों बियो बर'फ्रा मोनसेनि बुंथावै बाथ्रा जेन बर' हिन्जावफ्रानो मोनसे देहा फालांगि खालामनानैसो जाग्रा देहा फालांगि खालामग्रा बेबायदि खोथा अनेक बेबायदियावसो बर' हिन्जावफ्रा बिदियावसो समायो सोर बबे माबायाव नुफेरदों बिलाय बे प्रितम रायआ डमिनस मेनेजारनि प्रितम रायआ सोर बिलाय हु वाज प्रितम रय साला बे जोंनि बड'लेण्डनि बिखायाव थानानै बर' रायजो राजानि बर'फोरनि हायाव थानानै बर'फोरनि हायाव थानानैसो बेफार फालांगि खालामनानैसो गावनि न'खरखौ फिगासिनो दङ बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाहाथे मोजाङै जेन साननो हायो जेन गुबुन हारिफोरनि सायाव जों कम्पेयार खालामनो हायो बेखायनो साबधान जाहाथे बिसोरो बेबायदि जेन बुंनो हाया बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि माखासे जिखुनु हक माबा मोनसे पलिटिकेलावनो दावराव जाथों बा नांलायनाय खमलायनायावनो जाथों जोङो माबा मोनसे जानाय समाव बर'आ खौसे जानांगौ खौसे जानायनि गेजेरजों सोर मा बुंदों बा जोंनि बर' हारिनि सायाव सोर मा फान्दायनो नागिरदों जोङो बेखौ खौसे जानांगौ आङो बेखौनो खावलायदों